बिराद भेजालाव गोग्लैबाय आदै दाखालि अमानि खोथा बुंनानै बिराद आब' बिनाजोंबो रायजाबाय बबे बबे गामियाव अमा मोनदों बेखौसो आं दा हिसाब लानांसिगौ आब' बिनाया आंखौ रायलायगोनसो आंनिफ्राय लोगो मोनबा बुंगोन ओइ मा महर गोनांल' सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफोरनो फैसा होयो। खुलुमबाय लोगोफोर नैबे मोनसे भिडिअआ ना एसे बेलेग टाइप जागोन आरोखि ना कमेडि टाइप जागोन सिदा सिदि बाथ्रा बिपिएफनि जिहेतु दाखालि आब' बिना ना मा बिना गयारि सोमोन्दोआव आं बेबायदि जाया सोमोन्दोआव बेलेग जायो आङो बिथाङा बिनो बुंनानै लादों बिजामादैसो जायो होननानै बुंदों बिना गयारिया खैला मैलायावथ' आंहा माने बिगुमैनो बिबोनांनो फारसेनिफ्राय आं बैसोआव उन्दैब्लाबो सोमोन्दोआ बिराद गिदिर गिदिर जाजोबो बावहाय हिन्जावनिफ्राय लायोब्ला आरोखि जियानो जाया मानो जियानो जाथों मोजां किन्तु पलिटिक्सआव बे गैया दे न'निनो मानिनो आं हले जांगाब जुंगाब होखायो थोनबाथोन थोनाबा बाथोनखा बिनाखौ मा जायो आंहा बेखौ बुङो बिजों लेना देना गैया पलिटिक्स ना पलिटिक्सआव बिश्वजित दैमारि साराबो मोननैसो बाथ्राखौ बुंदों ओरैबायदि बुंदों पलिटिक्सआव माने गावनि गथ'खौबो सिनाया गावनि फंबायखौबो सिनाया बे फंबायनि लोगोनिफ्राय आं फंबायनि लोगोनि भटखौ माबोरै सिख'नो हागोन फंबायाबो आंनिफ्राय भटखौ माबोरै सिख'नो हागोन नङा होमबा फंबायखौ माबोरै गादबना दोननो हागोन रावजों बोलोजों नङा दे रावजोंसो बेफोरबायदिया सोलिलायो पलिटिक्सआव किन्तु गुबुन बिथिङाव आलादा चेप्टार किन्तु पलिटिक्सआवबा हले कमप्रमाइज गैया खोथाखौ नोंनि भटखौ माबोरै नोंनि मानसिखौ माबोरै बोनो हागोन ना बेफोरबायदि सेम नैबे दा अमानि खेत्रआवहाय जिहेतु दाखालि निसिमायाव बिपिएफनि जानानै मानगोनां बिक्रम दैमारिया कन्ट्राक्टर एस'सिएशननि आफादगिरि बिथाङा अमानि खेत्रआव उद्दिस लादोंमोन जाहैबाय उद्दिस लानाया बेनो सोरनाव बेसेबां माबेसे अमा दं फैसा माबायदि अमा होफैदों ना बेफोरबायदि बिथिङाव रायलायलायनाय जादोंमोन मिडियायावबो जों नुलायनाय जादोंमोन बिनि फिन बिक्रम दैमारिनि रिएक्सनखौ लानानै आरोबाव बिना गयारिया होफिनबाय आं फंबायसो जायो बिखौ नुबा लोगो मोनबा रायलायलायो होननानै बुंदों अबसे बिना गयारिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बिथांनि जेरैबायदि गोदै बुंनाय गोदैयैनो सनख्लिब लांनांगौ गोदैयैनो बिखौ गोदैखौ गोदैजोंनो सुखायखानांगौ बिदि आरोखि ना गोदैयैनो जावखानांगौ बिखौ बेफोरबायदि बिनि गोदै रावआव गोजौबाथ' जानाय नङा बिना गयारिनि जाखिनि गोदै राव ना फंबाय जादलायैनो बिक्रम दैमारिजों बिब' फंबाय बेफोरबायदि सोमोन्दो जादलायो बिसोरो बिक्रम दैमारियाबो ओंखाम जानो बियो ना बिबो ओंखाम जानो बियो साहाबो लोंहोआनो बिना गयारिया बबेबा हटेलाव लोगो मोनबा बायबाबो बेफोरबायदि एसे नायनि खोनासंना लानि एसे इन्टारेस्ट जागोन भिडिअआ एसे मजेदार जागासिनो दङ आरो दा नेक्स्ट भिडिअ फैगासिनो दङ थिग 8:30आवहाय एनडिएफबिनि सोद्रोमाया पिक मिशनाव नाम थिसनखानाय बहाबा ट्रेनिं लाना फैखानाय सार्टिफिकेटबो मोनखाबाय आरो बावहायबो मा खालामदों बै न'आव नायहैदोंबो बिहा अमा मोनथावो ना मोनथावा क्राइटेरिया दंना गैया बेफोरबायदि किन्तु प्रमद बर' सरकारा नैबे पिक मिशननि थ्रुयै बै एनडिएफबि केडारनो अमाखौ होआसै मानो होआसै नेनानै था फैगासिनो दं बे भिडिअआ आङो गोबांखौ बुंबावनो सानाखै आंहा बिराद भेजालाव गोग्लैबाय आदै दाखालि अमानि खोथा बुंनानै बिराद आब' बिनाजोंबो रायजाबाय दा आंहा बे अमानि खोथा बुंनाया बिराद भेजाल जाबाय आरो दा बांसिन भेजाल माने दा बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा हाई प्रफाइलनिफ्राय आंखौ खावलायबाय जे बबे गामियाव अमा मोनदों बेखौसो आं दा हिसाब लानांसिगौ आरो सोरनिया थैखो सोरनिया बेमार जानानै दोङो आरो बबे सेल्फ हेल्प ग्रुपआ मोजां मेम्बार थानायनोल' फैसा होदों बेखौसो आं हिसाब लानांसिगौ दा भेजाल जायाखै होमबा दा बिनिखाय आं सानबाय बबे गामियाव अमाखौ मोनखो
खैथा होखो बबे अमाया बेमार जानानै दोङो बेफोरखौ आं हिसाब खालामनानै बिपिएफनो मोनसे कपि जमा होनांगौ बिटिसि सेक्रेटारियेटआव जमा गांसे होनांगौ आरो जोंहा आब' बिनानो गांसे होनांगौ दा आब' बिनाया आंखौ रायलायगोनसो आं एबाराव लोगो मोनबा बुंगोन ओइ मा महर गोनांल' सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफोरनो फैसा होयो महर गैयैनोबो होनना बुंनांगोन आं न'आव दुखु मोना होमबा आदा बिदिबो जादोंलै दा बिनिखायनो आं खावलायदों जोंहा नंगौ आब' बिनाया मोनसे मान गोनां सासे बायद' बियो आरो गोबां खोथा बुंनो हायो जोङो माने लोगो मोनलायो खिन्थु बिसोरो गभर्नमेन्ट दोङो ना साहा लोंनाय नुयोब्ला खाम जानाय नुयोब्ला जों जाहोजानो लुबैयो आरो आब' बिनाखौ खिन्थु मारैबा नायना थाङो ओरै नायोना मारैबा नायोना बेखौ गिना जों थायो आरो फंबायलाय नोङो आंखौ लोगो मोनबाय थायो नालाय खिन्थु जाहोआलाय आब'आ मिथिबाय बेबायदि आरो जेबो गाज्रि गैया खिन्थु ओंखाम जाहोआ साहाबो लोङा बियो नै फंबाय नोंसोरनो खाम जाहोबायबो होना आब' बिनाखौ होनदों आं फंबाय होनो खिन्थु जाहोआ दा आंहा माने बे अमानि खोथा बुंदोंमोन ना बिराद भेजाल जाबाय आंहा माने अमाखौसो हिसाब लानो होबाय सोरनिया थैदों सोरनिया माबा गोथाङै दोङो आरो बेमार जाजोबबायनो सोरबा साव होलायलांबाय अमाया मोजां नङा थुमफ्राफ्राबो माने गोलाव जायोनो मोदोम थाबथारा थैजोब्बाय ओइलायनायनो थैजोब्बायनो गैया होमबालाय नै दा बिनिखायनो आं बेखौ हिसाब लानोसै आं हिसाब लाना उनाव जमा होसिगोन आरो बेखिनियानोसै थेंक इउ